खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। हारसिङै सम हगारनाया मोजां, नाथाय नोंथाङा नोंथांनि गोसोआव माबा मोनसे सोलिबाय थानायनि थाखाय जिंगासिनो हागौ। वृषभ राशि। नोंथाङा गोबाव सम लोमजानायनिफ्राय उदां जानो हागौ। दिनै नोंथाङा होखानाय समनि सिगां नोंथांनि गासैबो हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। मिथुन राशि। दिनै नोंथाङा जेबो हेफाजाब एबा हेफाजाब गैयाजासे रां आर्जिनो हागोन। ओरैबायदि नुयो दि नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांखौ मोननानै खाफालगोनां मोनदों। दिनैनि बे बुब्लिनि साबसिनखौ बाहाय। कर्क राशि। दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था। सोरबा सिनाय मोनै सुबुङा नोंथां आरो नोंनि जिउ लोगोरिनि गेजेराव नांलाय-खमलाय जाहोनो हागौ। सिंह राशि। दिनै खामानियाव गासैखौबो नोंथांनि फारसे नुनो मोनो। गावनि खाथि-खालानि सुबुंफोरनिफ्राय गावखौ नायनाय आरो थोजासे सम होनाया साबसिन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांखौ खुसि खालामनो नाजागोन। कन्या राशि। गोनांथार हाबाफोराव सम होयि आरो खामानि गैयै जिरादफोरनि सायाव गावनि समखौ बारहोनाया दिनै नोंथांनि थाखाय गिथावना जानो हागौ। तुला राशि। गावनि इयुनखौ जौगाहोनो थाखाय नोंथाङा सिगांनि समाव रां थिसननाय गासैबो राङा दिनै फिथाइगोनां फिथाइ मोनगोन। नोंथांनि फारसे बारा खालामालासे गुबुनफोरनि गोसोखौ बोनो हानाय बेयो गाहाम सान। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ नोंथांनि गासैबो खामानिखौ नागारनानै बिसोरजों सम हगारनानै सोमोनांहोनो हायो। दिनै नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनो गावनि मोजां नङै बिथिंखौ दिन्थिनो हागौ। धनु राशि। दिनै नोंथांनाव सासे थाखोमानाय सुथुर थागोन, जाय नोंथांखौ गोरोन्थि फोरमान खालामनो मोजां मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों मोनसे गोब्राब समजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय साननि जोबथायाव नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांखौ जोथोन लागोन। मकर राशि। दिनै नोंथांनाव गावनि सावस्रिखौ साबसिन खालामनो थाखाय खामानि मावनो थाखाय गोबां सम थागोन। कुम्भ राशि। रंजानायनि सान। जुदि नोंथाङा गोलाव समगान्थिनि बिथायाव रां थिसनगोन अब्ला नोंथाङा गोबां मुलाम्फा मोनगोन। मीन राशि। दिनै नोंथांनाव नोंथांनि आर्जिनाय गोहोखौ बांहोनो थाखाय गोहो आरो गियान थागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि सासे लोगोजों सम हगारनो हायो, नाथाय बे समाव नोंथाङा जौ लोंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।